Eviction 100% sure. बेवहाय no compromise. गोबां दिननि गेजेराव जुनमुनि राभा एसआइ बिथांनि थैनायनि जायफोर थासारि दंमोन बेखौ लोब्बा लाखिनानै सिआइडिआ इनभेस्टिगेशन खालामबाय दङमोन। लोगोसे नखरनि सुबुंफोरा लुबैनाय बायदियै सिबिआइ इनभेस्टिगेशन खालामनो बिथोन होनायाव बा गुरै खावलायनायाव सरकारा सिबिआइ इनभेस्टिगेशन खालामनो थाखाय मैयायो इनभेस्टिगेशन टीमा फैदों आसामाव आरो सरकारा जुनमुनि राभानि सायाव इनभेस्टिगेशन खालामनो नाजाबाय। मिथिनाय बायदिब्ला जिपि सिं बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला मैयायो इनभेस्टिगेशन टीमा आसामाव सफैबाय आरो दिनैनिफ्राय सिबिआइआ जुनमुनि राभानि सायाव इनभेस्टिगेशन खालामगोन। बिथांनि थैनायनि सायाव दायनिगिरिखौ हमनो नाजागोन। नाथाय बेफोरबायदि बिथिङाव थांनाय दानफोरनि बायदियै जोंनि बर' रायजोनि अदालगुरियाव जानानै थांनाय खेनाराम आरो डिम्बिश्वर लोगोसे खेनारामखौ हमनायबो जादों होनदों, एरेस्ट खालामनायबो जाबाय होनदों दाखालै निउसाव खोनानो मोनदों। स' नाथाय डिम्बिश्वर नखरा बा डिम्बिश्वरनि नखरा दिनै जेबो न्याय मोनाखै। मानि थाखाय मोनाखै, मानि थाखाय बेफोरबायदि जाना थाखो। स' बे मोनसे दुखु गोनां खोथा, जाहाथे बेफोरबायदि जाया। जियानो जाया मानो दा केसफोरा बेफोरबायदि जाया, जाहाथे दायनिगिरिया साजाखौ मोननांगौ जाय दायनिगिरि मावदों। बेनि अनगायै गुबुन मोनसे खौराङा जादों मैयायो फुंनि 7:30 बाजिसोआव गब्ला बसुमतारी होननाय आदा सासेया चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङा सार अन्थाइजों गावजायो आरो जायगायावनो बिथाङा जिउ गोमायो। स' बेफोरबायदि थासारिया मोनसे दुखुनि खोथा आरो दैज्लां बोथोर अखा बांखानिबो खोथा। बेनि अनगायैबो अखा बांखानि जाहोनाव सा सानजा आसामाव जोंनि गोबां दैबानाफोर जानाय नुनो मोनदों। लखिमपुरजों लानानै खाथि खाला बे जायगानि गोबां दैबाना जादों आरो बेनिखायनो आसाम सरकारा एलार्ट खालामना होदों गासैबो सुबुंफोरखौ मोजाङै थानो थाखाय। बेनि अनगायैबो डिमा हासाङाव रेलनि ट्रेक खुरखानाय बा हा खुरनानै ट्रेकआ बायफ्लेनायखौ नुनो मोनदों। स' बे मोनसे डेन्जारेस। स' जियानो जाया मानो गुबुन मोनसे खौराङा जादों एभेक्सननि बिथिङाव हाग्रा बिफाननि बिबानगिरि रनजित बसुमतारी सारा रावखौबो बेयाव रेहाय होनाय जाया, न' कनसिडार होननानै फोरमायदों बिथाङा। एभेक्सन खालामनो गोनां जायगाफोरखौ एभेक्सन खालामगोन, बेयाव कनसिडार रावखौबो होनाय जाया। बर' हारसा रावखौबो जेबो सिनाया होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैनि समाव दैज्लां बोथोर आरो दैज्लां बोथोरनि समाव एभेक्सन खालामबा अखा बांखानि सम, बै समाव गोबां आलाय सिलायखौ जानायखौ नुजागोन जानांगौ जुदिहे एभेक्सन खालाममारोबा। स' बेफोरबायदि एभेक्सननि बिथिङाव गोबाङानो गोबां हाजिरा मुजिरा खालामनानै गोबां खस्थ'जों न'खौ लुबाय। दा एभेक्सन खालामनो थाङोब्ला बेफोर न'फोरा सेफायनाय जागोन। बेफोरबायदि बिथिङावबो लोगोसे खायसेया हा हु गैया, जायनि जाहोनाव बैफोर जागायाव रायजो जाहैदों। स' बेफोरबायदियावबो बिथांमोना गोबां खैफोद आफोद जागोन। स' न' गंसेखौ सेफायना होबा न' गंसेखौ लुनायाव गोबां बिहोमा थायो बिथांनि रांनिफ्राय लानानै दुखु खस्थ' जा थाइसे थाइनै खामायदों बेफोरखौ जमा जुरि खालामनानै न' गंसेखौ लुनाय जायो। बेफोरबायदि बिथिङाव नायनो थाङोब्ला अखा बांखानि समाव न' बांखौ सेफायना होनाया गोबां आलाय सिलाय जागोन, समाजनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि नुजागोन होननानै आं सानो। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायजागोन। स' जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो अखा बोथोर दिनैनि समाव आरो गोबां अखा हाबाय जानायनि जाहोनाव आंनि भइसआ क्लियार जायाखैबो जानो हानाय, निमाहा होबानो जाबाय। स' थेंक्स फर वाचिं, गोजोन्थों, बाय बाय।